थुनथुलि दे जादोंना जायाखै हिसाबालाय आरे बेखौनोथ' खालामनो नागिरबाय दङ आङो नाय नाखौथ' मनिया जाया नाथाय जों माखासेयाथ' जानो लुगैगोन ना ने नाखौथ' आं जाया नाथाय बेदरबोथ' दंना अमा बेदरा जाहैबाय 4 केजि जागोन दाना ओरैनोबाबो अमा लाबार गोजाना जों बांसिनानो जायो दे आंनोथ' आरो अमा मोनबालाय मा नांबावगौ बेखायनो एसे बुरजायैनो खालामखाबाय जों गासै 6 जन नालाय फैसायाबो एसे थिक थाकनि माने आन्दाराव आरो ना बाजेटावसो खालामखानाय ओमफ्राय दाउ बेदरालाय अमाबो जायैबो दङमोन ना सानैयाबोयो दाउआ 3 जाखाबायना दाउला 2 लाखाबाय आरो दाउ एसे फिसाहां आरोबा जोंहानिनो खासि गोजाखा दाउआ एसेबां गिदिरखा दे होमबालाय जाबायानो आरोबा ओमफ्राय ओरैनोथ' मैगं थाइगंनिबो आलदा थाखागोन ने गैया मा जानो दे ना जाबाय बेदराबो अमा बेदरा जाबाय दाउ जाबाय बास जाखाबाय आरोना जोंनिया बेनो एसे गोगोमैनो जानोसैलै ने बे गामिनि दुब्लियावनो जानोसै जोंहा न' खाथियावनो ओमफ्राय थुनथुलि बाजै सासे हाबदेर नागिरनायालाय बेखौलाय फैसाखौ होखायो मालाय ओमफ्राय आंखौ होनो खोन्थाखादो जागोन दे आरो फैबालाय फैबाय लाफाबाय ओमफ्राय साम'बो खनैखानांगौहाय सिख्लाफोर गोसोआव दंना ओरैनोबा साम'खौबो गाराहाय जोङो आरो मोनसे खोथाबा मावजिफोर डाइरेक्ट खोन्थाखानोसै आं सानैसोआथ' लोंखागोन माइब्रानिखौ आरामनो नाथायबा गाबला गाबलि मिनिनाय माबा माबि बेफोरखौ आं सैज्य हायाहाय आंथ' लोंखाया देनाय नाथाय नोंसोरथ' सानैसोआथ' होग्लायखागोन थेवबा उनाव मोनथिला मोनथिलि गैया दै आंनिथ' दाय गैखाया बोसोर गोदान होननानै फेलाबायनाय गैया दै हले आंनाथ' खालि मोसानायावसो देन्जार माबा होख्लायखागोनलां जों बिदि खालामा दे थुनथुलि खिन्थाखाबाय दे गाबला गाबलिखौ आं मोनथिया दै ब्लडसो जाखागोन आंनाबाथाय बोसोर गोदानखौ एसे गोसो गोरबोजों खुसियै बरायाबा गोसोफ्रा एसे स्रां मोनो खोमा दुखु दाहाफोरखौ बावगारनानै ज्राब दोनथ'नानै ने लोगोफोर साम'खौ खनैबा जयैनो खबर हरलायदो थांनोसै दे जागोन दे ओमफ्राय बे दंग'नि दैया रानहां जाबायमोनहाय बेहायबो ना मोनगोन बायदि नुदां नाया जि दंसोयोमोन दाख्लै ना सोरबासो सारखोना माखोथाय बेहायबो ना मोनबा मोजांसो जाबावबाय ने जोंहा बायनो एसे खम जाबावगोन दे थुनथुलि जायो नायनोसै बेखौबो थाब साराबा हले मोननाय नङागोनहाय ओरैनोबा बोसोर गोदान खाथि नालाय दसेनो गायब जायोआनोलाय थाबाबो नोंलाय माथो बुंबावनो आरो नोंसोरजों जमा दिनै जिरायना रायलायना गोसोखौ एसे मोजां मोनगारदोंदां नंमारगौ लोगोफोरजों दसे थाब्लाबो गोसोखौ एसे स्रां मोनमारो ओमफ्राय थुनथुलि नोंनाबो गुमिया दंबा मोजां जागौमोनहाय ने औरा थुनथुलि नोंसोर मिन्थिखानानै मानो बिदि रायखाङो बिखौ बेहाय आं नोंसोरजों एसे मोजां दुखु सुखुनि बाथ्रा रायलायबाबो बिनि खोथा रायलायदेरनानै मानो आंखौ गोसोखौ गाज्रि खालामनो सानो दे नोंसोरो जानला मोनला बुंखायोहाय बे सानबुन्दाजों आंहा जेबो गैलिया नोंसोरबो मिन्थिखादो बिखौ थुनथुलि खोनाखादोंमोन नाथाय जोंबो बोरैबा मोननानै माने नोंखौ गुमैखौ दं मोनफ्रांबाय थायोलै जों रायखांथारला दे थुनथुलि आरो रायखांनांला बिखौ नोंसोरजों आङो बेहाय गोसोखौ एसे स्रां मोनदों होननानैसो फैदों ओमफ्राय पिकनिकनि खोथा रायलायब्रा नोंसोरनि खोथा रायलाय नोंसोरनि लाइफनि खोथा रायलाय नाथाय आंनिखौ दा रायलायसैलै एकदम बाखांनाय मोनबाय आङो थुनथुलि थाथ'दो होमबालाय आंहाबो ओंखारलांसैलाय हिसाबाथ' जाजोब्बाय ओमफ्राय फैसायाबो आं लाखाजोब्बाय दा खरसा खालामनो थांनायाव गासिबो जमा थांसै मा नांगौ मागौ सब लाबोजोबनोसै आरो सानसे सिगां दे ओमफ्रायथ' निलु मा होनोमोनलाय गान दामग्रा नोंसिनिखौ लाबोलै नांगौ दामखावनांगौ मोसाखावनांगौ ने सिख्लाफोर नेनो हाला माला सफैगोनसो मोनबाय आङो गैलानो ओमफ्राय ने फारगोनसो जाखाबाय थाथ'दोहाय लोगोफोर थांसै आङो ओमफ्राय दाहाया नागिरलायगोन आंहा ओरैनो हिसाबखौथ' खालामजोबखाबाय ने उनाव वाट्सएपआव रायलायनोसै मोसौ बोरमाबो लायनांसिगौना फंबायाबो जि बादुला जाखाबाय हारसिं थांबायो आंहाबा बोरमा लायनांगौ दे नोंसिनाबो थेख्लाया जि बादुरिना गथ'आ दाना वाट्सएपआव भिडिअ कल रायलायनोसै ने जोंहा दे होमबा थाथ'लायदो दे जागोन मालाय हनै जायख्लंजों आरो उरायनाजों मानोबा जायख्लंखौ गुबुनजों नुबा बोरैबा गोसा दुखु मोनोलै आंना उरायना मार समायखादोंलै नोंखौ दिनै नंगौना नंगौब्रा मानो थगायनो आं देनाय ओरैबायदि समायना नुदोंना एकदम ओरैबायदि नुखादो दे नोंमारगौना नङाथाय बाख्नायनाया एसे बांद्रायबाय नामा थेवबो
Thank you. आं जायख्लंआ नोंखौ तारिफ खालामनायाव थगायाना बा मालाय समायना नुसोदोंनो नंबाबो नङाबाबो जेब्लायबो समायनाखौनो नुखायोखा जायख्लंआलाय उरायनाखो आंहासो एसेबो देलायबाबो समाया देलायाबाबो समाया ओइ जाम्बा सनालिबो दंना हनै बि माने जों हाथायाव हाबग्रोनोसै नामा बेजों रथना नोंजों रायलायनो मार मोजां मोनसोयो हाथाइखौल' दा खालामबाय थाबानो जाबाय है जायख्लं हाथाय खालामखानोसै ना ओमफ्राय आंना दिनै मोनसे ब्लाउस डिजाइन गोनांखौ लागोन दै लाबानो जाबाय दे ओमफ्रायथ' ब्लाउसल'सो नांखागौना दिनैथ' जायख्लं आं फसायब्ला माबा जोमबायग्राबो लानो सानदोंमोन नायनोसै र' मा जायो बेना नांगौआनो बारायदेरबाय थायोलै मोनसे लानो होनना बुङो ओमफ्राय आंहा ग्रोब ग्रोब लाबोनाय जायो फैसाखौ ओरैनोबा टिउसन फिस मा फिस आदा होनाय बेफोरखौसो लाबोयो आङो मा जाखो जायख्लं आं फसायनायखौ बायगोन दा ने उरायना बायग्रोनोसै नामा थ'दो बैथिं नायनोसै दख'नाथिं औ नायगोन दे ओमफ्रायथ' जों नायनोनो फैखादों बायनोनो फैखादों आंथ' बै मोनसे आं फसायनाया नोंनो फट'आव देखायनाया ब्लाउस डिजाइनिं ओरैजाय उनखिजायबो डिजाइन गोनाङा बेखौसो नागिरनो फैखादो र' अनलाइनावबो नागिरदोंमोन नाथाय हाथायावनो मोनगोन बायदि मोनदां दे होमबा ना नोंसोर नायग्रोदो नामा आं बेहायनो थाथ'नोसै होमबा खाथियाव नोंलाय अबाव थागोन जायख्लं जोंजों थ'फादो जेबो नङाना औ मा लाजिदो ना मायो आंजों बेरायनो अबावलाय लाजिबायनोब्रा दे होमबालाय थ' नोंसोर सिगां थ'दो आं उन थाबायनोसैब्रा दे सनालि थ'दो बैथिंजाय नायनोसै ओमफ्राय नोंहाथ' दख'नाखौ माखौ लानो लादो थ' खाथियावबो सोंबा बोरैबा मोजां मोनखालायो बे सनालियाबो ना आंखौ नुबाथाय माबा मिनिबाय थायो आं बारा रायलायनो बायो सनालि गासिबो खबरा मोजां ना बिदिथ' ओरैनो मोजांद्रायबो नङा गाज्रिद्रायबो नङा गेजेरावनो दंथ'यो ओमफ्राय नों गाबोन फैगोन न' ख्रिस्टमासाव ना नोंसिनाव दे थांगोन दे आङो उरायनायाबो लेंबाय थाखादों नालाय बेखायनो थांगोन दे आङो सम बहननानैबाबो उरायना फैयाबा मा नों फैयामोन आरो बिदिथ' नङा सनालि थांखागौमोन माथो आङो उरायना थाङाबाबो नोंबो आंनि लोगो उरायनायाबो आंनि लोगोआनो दे जायख्लं फैबानो जाबाय आं नेना थागोन दे होमबालाय थ'दो थांसै आसोला थांबाय हनै दा रागासो जोंलायगोन बियो आयु खाफाल नांगौ दे बिदि बयफ्रेन्ड मोननो मालाय उन उन खिथु खिथु खारफाबाय थायो उरायनानि उन उनल' खारफाखायोलै बोरैबाखा उरायनाया आरो माने गोसोजों मोजांखौनो मोनादां थुनथुलिया अलंबारखौ जेबो खालामाखैमोन बाजै थुनथुलिया नोंखौ एटेक खालामाखै सोर बुङा आंकोल आन्टि थुनथुलियाथ' आंखौ बिब्दि खालामाखैमोन मा बुंदों नों अलंबार येस आफा आन्टि थुनथुलियाथ' आंखौ एटेक खालामाखैमोन ना सोरथो बुंनाय ओमफ्राय आंथ' नोंखौ नुदोंमोन ना थुनथुलिजोंनो औ आन्टि थुनथुलिया जोंनाव फैदोंमोन आंजों रायलायनो ओमफ्रायथ' आंखौ बेहाय फैनोबो लिंदोंमोन बेहायनो मोनसे बेलेग प्रब्लेम जाबाय ओमफ्राय इदि जाबायमोन बाखि नोंसोर आन्टि थुनथुलिखौ मानो बिब्दि बुंदोंलै अलंबार नोंखौ बिब्दि जोखोम खालामनाया थुनथुलियासो खालामदोंमोन माथो बिनि आखायावसो दङमोन आन्टियाथ' आंखौ बासायनोसो ट्राइ खालामदोंमोनदां बेखायनो सिखाखौ बहरनदोंमोन मा बेखौनो आं थुनथुलिखौ बिब्दि नुहैनानै नोंखौसो एटेक खालामदों सानदों मा नों पुलिसनि सिगाङाव बुंनो हागोन ना बेखौ बुंनांलायगौ मा दं आंकोल मानो होनबा बिब्दिनो जादों येस आंनाव सोंबाथ' आं बिब्दिनो बुंगोन आरे बे मोनसे दावरावआवनो बेसेबां गिदिर जाथाय बायदिसिना जालांबायखो बेखौनो बाजै थुनथुलिखौ बेसेबांबा दाय होगासिनो दंमोन आं रुमाव थांनि बेस्रा आं सानखाथारदोंमोन बाजै थुनथुलिया जेबो खालामाखै नुबायना बे आंजों मा गोरोन्थि जाखो दासो मा गोरोन्थि जाखो होनना साननानै मा जाबावनो आदा दासो बेफोरबायदि साननानै नोंथ' बाजैखौ डिभर्सबो होबाय लोगोसे बाजैखौ एथ'बां बेबायदि नोङो दाय होबाय बिस्रा खत्थ' दुखु मोनदोंमोन औ मेहेर आंजों मोनसे गिदिर माने बिराद गिदिर दाय जाबाय दाय मावफ्लांबाय आं बेखौ छोर' आदा जायखिजाया नों पुलिस स्टेसनाव थांना गोख्रै बेफोर दायखौ बाजैखौ माने क्लियार खालामदो बेफोर दायनिफ्राय फ्रि खालामहैदो मानो होनबा बाजैखौ नोंसोर दाय होनानै माने एफआइआर लिरनायावबो बांसिन दाय होनाय बायदि जाबायना आदा थांदो गोख्रै माखौथो नायबाय थानो बे आंजों मा जाखो दे
मानो बेफोरबायदि खालामखो आंलाय नुबायना माब्लाबा मेगनजों नोजोरजों नुनायाबो थखा जायोलै आदा फोथायनो नाङा मेगनजों नुनायाथ' मेगनजों नुबासो फोथायोनो ना खायसे आरो खायसे मेगनजों नुनायाबो नंखायसो जाजोबो आदा माब्लाबा जाजोबा बेनोथ' आरो आं थुनथुलिखौ मानो साननो रोंदिया बेसेबांबा बुंबाय थाखादोंमोन बियो दासो गल' गथ' जानानैलाय मा जाबावनो आदा जानांगौआथ' जानानै थांबाय एबार नेक्स्टखौ सानदो नेक्स्टआव मा खालामबा मोजां जागोन देखो नुबायना नुबाय दाना सैथोआ फैबाय आदाया मा जाखो बियो दा बाजैखौ मानो बिब्दि दाय होआमोन दानाखि मोजां जाबावगोन दा गासिबो बरबाद जाजोबखानानै एसेबांबा बुंबाय थाखादोंमोनलै बेस्रा गाबनानैबो बुंदोंमोन रागायैबो बुंदोंमोन गुरैयैबो बुंदोंमोन माबायदि रावै बुंदोंमोन आदाखौ बेसेबांबा बुजायनोबो ट्राइ खालामदोंमोन गैया आदायानो बुजियाखैबा जोंबो माने गोबां ट्राइ खालामदों आदाखौ बुजायनो बाजैया बिब्दि नङा फोथाया गावनिसो दाय दा नंखागौ गावनिनो दाय आयु बोथोराबो नै गोदान बोसोरा सफैथारनोसै गैलानो नाथाय मिथिया मानो गोसोआव एसेबो आंना गोजोननाय गैयालै गोजोनैथ' थानो ट्राइ खालामदों थेवबो गोजोन गैयामालाय गोजोनथ' थानो नाजानांगोन ना बेथ' जानो हाया जे गोजाम बोसोरा थिग थाङाखैबा गोदान बोसोराबो नोंना बेबायदिनो थांगोन अब्लाबोलै आंना एखेसो बेनो आरो लाइफआलाय माथो चेन्ज दं आंनालाय जेबो सोलायनाय गैया ओमफ्राय लक्ष्मण दे नों बुंदो नोंहा निउ इयाराव बहाय थांगोन न' थुनथुलि आंनाथ' जेबो बिदि प्लेनिं गैथ'वा थेवबो नायनोसै लोगोफ्राबो लिंबाय दंलै नाथाय आंसो जेबो बुंथ'वाखै ओमफ्राय नोंथ' आंखौ इसेबां हेल्प खालामबाय लक्ष्मण ओंखाम बोथिसेखौ दिनै मोजां जालांदो जालांथिनबाबो गावहा जालाङा ओंखाम जालांनायानोथ'लै दिनैबो हास्लाबथ'नाय नंला आङो बा मालायसो बिराद माबा लेभेलबाव नामा ओंखाम बोथिसेखौनो दाना जालांबावो गोदो ओमफ्राय आं रागा जोंबोला नोङो दसे सा लोंबावनो माबा माबि ओंखाम जालांनो जाबावोमोन ओमफ्राय दिनै थुनथुलियानो बुंबाय गावहा ओमफ्राय ओंखाम जालांनो गोसोआनो गैबावला दे आरो नोंनि गोसोसै ओहो बिदिद्रायबो नङा थुनथुलि माब्लाबा जालांगोन आं नाथाय न'आवबो बिराद दखाननि बुस्थुफ्रानो जोबजोबना दं खामानि दं आइया रायगासिनो आंखौ न'आवनो थाथेरला माथेरला होननानै ओंखाम गोरलैयावबो जायासैना मोजाङै जेरैबायदि सानदोंमोन आइनो बारा सम होनो हायासै आङो औना फुरा टाइम नों आंखौ हेल्प खालामबाय थाबाय आंनि थाखायनो ओरै थांलाय ओरै फैलाय आरो बिसोर गुन्दाफोरजों माबा माबि नोङो नांबाय थाबायना जेबो नङालै दाबो थेवबो माथो जाखोना नोंनि गासैबो सैथोआनो फैजोबबाय मोजांसो जाबाय दा अब्लाबोलै लक्ष्मण गोसोआव माने गोजोनदोंबाबो ना अबेबा खनायाव बोरैबा जोरहाबनाय बायदि दङ दाबो आरो बियो सोरनि थाखाय साननि थाखाय मोनथिगौ दे आङो नङा बिनि नामबो दाला आरो नैबे थुनथुलिया दा बायदियाव बे आंनि खाथियाव गसंफैबा बम आग्लायनायफोरजोंसो उरायहैसिगौ आं गारदेरलाबायनानै दाथ' नै माबा निउ इयार जानोसै ना बम आग्लायनाय एसे दंखायो दाख्लै कालि फुजानि बेखौनो आङो बाबु थेग्लानिखौ दोनखादो र' रागा जोंबा गारदेरलाबायनो होननानै आयौ थोस जोरहाबना दंबाबो नोंसोर गोरोन्थि बुजिनाङा आंखौ जे बेखौ गोसोखांनानैसो आं गाबबाय दं गोसो सिङाव होननानै आं गाबाखै रागा जोंनायसो दं आंनाव बिनि थाखाय देलै थुनथुलि बेफोरखौ मोनसे गाज्रि सिमां बायदि बावगारलांदो गाज्रि सिमां माने गाज्रि सिमांखौनो साननानै लादो नोङो साननानै लाबानो जाबाय थुनथुलि खाफालावनो बेनो लिरनाय दं होननानै खाफालावनोथ' मा गोग्लैयो मा गोग्लैयालै मा लिरो मा लिरा इसोरानोथ' आंनि खाफालखौ मा लिरना हरखो मा साननानै मोजां होननायखौथ' मोनसेबो लिरखाथाराखै गाज्रियाल' आंनि बाहागोआव दंखायो दे दंद्रायालै बयनिबो खाफालाव माबा नङा माबा मोनसे इसोरा साननानै दोनखायोरा बे नङा बे नङा बे बेफोरबायदिनो मोनसे माबा साननानै लाबानो जाबाय दे अके थुनथुलि आं थांथ'नोसैलै दे माबाफोर एनि प्रब्लेम जाया मानो आंखौ कल खालामबानो जाबाय ए सफैसिगौमोन खोमाथ' गाइखेर लायनो थांनाया नों दसे थाबावदो साहा लोंलांदो दे सरिलै थांथ'नांसिगोन आङो बिराद माने न'नि खामानिखौबो फोजोबग्रोथारसै आङो आइया बिराद रागा जोंबाय थाबायलै अ दे होमबालाय लाखिथ'ला आङो नोंहाबो आंनि थाखायनो अलरेडि बिराद माने ओरै थांलाय ओरै फैलाय जाखाबायानो ना दे होमबा ना टेक केयार बाय बाय आरो एनि प्रब्लेम जा फन खालामबानो जाबाय नैबे लक्ष्मणखौ अके दे होमबालाय ओमफ्राय निउ इयाराव मा प्लेनिं जायो आंबो खोन्थादै आंबोथ' जेबो सानथ'वाखै अके एबार खनसेयाव मादैनो खोन्थाबानो जाबाय फ्रि सम लानानै एबार आरामसे ओंखामखौनो जाफैसिगोन आङो औ दे लक्ष्मण बाय बाय गोसो सिङाव एकदम जोरहाबनाया दासो गनाय बायदि मोनबायलै उत्तरी नै
अखाफोरखौसो खेबसे लोगो हमैनो साननाया बेबो जायासै आंना बेस्रा बेबो फन हरबाय दंमोन दाख्लैनिफ्रायनो आंबो मोजां रायलायबाय थानो हायासैना आइयाथ' ओंखाम गोरलैयाव लाबोयैनि बिराद रागा आंखौ बाबरे बाब आंबो समानो जायासैबा बोरै लायगोन दे आंबो समथ' मोननांगोन ना जुदि आं लायनानै आंनो थायाबा बोरै जागोन देलै बाद दे एबार खनसेयाव डाइरेक्ट आलासि जानो लाबोबानो जोब्बायलै मा बेफोरलाय आरो ओंखाम गोरलैयाव लाबोबाल'खि माबा अखाफोरा जोंनाव फैनाय जायो बेनोथ' नङाना दाख्लै जेरैबायदि फैदों थिग बेबायदिनो मालाबा फैलायगोन अरे बा लक्ष्मणखौ आं रोजा रोजा थेंक इउ बुंबाबो खमसो जाबावसिगोन आंखौ सैथो साबित खालामनायाव एसेबां आंखौ हेल्प खालामबाय बै मानसिखौ नागिरनायावबो वाव लक्ष्मण नों आंखौ थारैनो एकदम ट्रु फ्रेन्ड बायदि हेल्प खालामदोंलै फारसेथिंजाय साला बे सानासो जानि दुश्मन जाबायना आंनि मायबा नङा मायबा मोनसेथ' बुंनो सानखागोन ना बुंथोंलाय मा बुङो खोलां आंनि खाथियावथ' दानो जाफैथोंबो बे साना अरखि बायदि जोंसिजोबना दंलै नै आसोला बिनि सायाव नों सानो गावखौनो मा सानदो एबारथ' नों मोनथिसिगोनदां मोनथिबालाय मा जाबावनो जोंलाय जुदा जाखाबाय आरो नोंजों गोरोबनाया माबा हाजों अख्रांजोंनि खोथासै बेफोरबायदि माब्लाबाबो जानो हाला जायखि नोंना गाबै गाबै दायो आथिं हमनानै नोंना मोदैयानो रानलाङो नै बियो गलिला थोनथोलिया इनिफ्राय आं हारसिङैनो बेस्ट हारसिङैनो बरिया हारसिङैनो मोजां बिन्दास आंनो रावनिबो जरुरत गैया लोगो सनामोन मा खबर ओमफ्रायथ' नै क्रिसमासबो फैबाय एडभान्सआवनो बयनिसिमबो मेरि क्रिसमास दे ओमफ्राय निउ इयाराबो नै सफैलायगौ गोजाम बोसोराबो थांलायसै ना लोगोफोर सोर सोरना मा मा प्लेनिं जालायखो मा मा प्लेनिं खालामनानै दोनलायखो ओरैनोथ' बोथोरा माबा पार्टी पिकनिक जानाय बेफोरनोसै आरोना दासान्दिथ' जालांसिगोनानो आंनाथ' गैयालै लोगोफोर प्लेनिं सेनिंबो जेबो गैया इनिफ्राय जेरावबो थांनाय बेरायनायबो गैया आरोबा इन्जयिंबो गैया पार्टीबो गैया मा खालामबावनो लोगोफोर गोदानबाबो गोजामबाबो बेनोसो होननायसो जालायलांसिगोन जायै बेदरै जायै लोङै एकदमबारे स्राय उन्दुनानै मबाइल नायबाय थानायानो मालायफोरखौनो नायलायनोसै आरोना गोदान बोसोराव र' सफैबाबो बे मबाइलावनो नायलायगोन आरो आङो सोर सोर बहा बहा पिकनिक जादों पार्टी जादों इन्जय खालामदों दे लोगोफोर बोसोराव रंजानायाबो नांगौना माब्लाबा समाव भिडिअखौ नायनानै बोरै नांदों खोन्थाहरलायदो सनामोन मोजांबाबो गाज्रिबाबो ना थुनथुलिया दसे सम लाना फैबाय जेबो उसुबिदा गैयाबा फैफिनलायसिगोनलाय नेक्स्ट एपिसोडजों